आलु, गाजर, मटर, पियाज, फालौ, जिरा, दुन्दिया, लाल मिर्च, रं गुन्दै, सिनि, संख्रै आरो जाबाय ओंखाम जानाय थाव। बेनिफ्राय जों दा सारायखौ गुदुं जानो होगोन। साराया जोंनिया लासै लासै गुदुं जानो हमदों। सारायखौ गुदुं जादोंना जायाखै चेक बानायना नायनि। साराया गुदुं जानाय लोगो लोगोनो जों बेवहाय जानाय थावखौ होबाय। बेनिफ्राय बेखौबो मोजाङै गुदुं जाजासे जोङो नेगोन। दानिया जोंना साराया दुंबाय, बेनिखायनो जों बेयाव पियाजखौ होबाय। बेनि उनाव जों फालौखौ होबाय। जिराखौबो होबाय। बेनिफ्राय जों बेखौ एसे एरनानै होसै। बेखौ मोजाङै कालारा चेन्ज जानायलासे जों बेखौ एवबाय थागोन। पियाजनि कालारा जोंनिया एसे सोलायबाय, बेनिखायनो बेवहाय जों आलुखौ होबाय। मटरखौबो होबाय। गाजरखौबो होनोसै। ओमफ्राय जों बेखौ एरनानै होनोसै। बेवहाय रं गुन्दै, संख्रै, सिनि एसे, लाल मिर्च, गासिखौबो होनानै जों बेखौ मोजाङै एरनोसै। बेयो एसे गमानि जों बेखौ लासै लासै एरबाय थागोन। दसे दसे थानानै जों बेखौ एरबाय थागोन। मटर, आलु, गाजरा एसे मोननायालासे। बेवहाय दा जों ओंखामखौ होना होनोसै। जों दा बेखौ मोजाङै एरनानै लानोसै।
नोंथांमोनाबो बेबायदि खालामनानै खनसे जानानै जोबोर गोथाव जायो। बेखौ जों लासै लासै एरबाय थागोन। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बानाय मोनबाय नामा? भिडिअखौ जोबजासे नायबाय था। ओंखामनि कालाराबो जोंनिया चेन्ज जानो हमदों लासै लासै। नायनिफ्राय जोबोद मोजां जाथारदों। बेवहाय दानिया जोङो दुन्दियाखौ होबाय आरो लासै लासै एरबाय थानोसै। बिदिनो जों दसे एवबावनानै बेयो आरो जानो थाखाय रेडि जासिगोन। नायनिफ्राय जोंनिया बेयो जानो थाखाय रेडि जाबाय।